가의 파리 Tam sun orang bangsa cete ciriga kon. Ang bubak rakan dorok long lip ni tu, baik lok tung ni ha. Bubak raki. Beri motaki. Oh, tabu kumai ke bor. Bom beri orang hinda bagi je bor. Bor beri orang hinda bagi kisah saja yang tahu lah. Belai hambai. Norok belai hanya hai malainya ni ozara kaham. Norok ni bes kango. Kok thai thai sanan bagaw jara kahaman thika abon bagendor nani khani hamjakma jobani chibai maya faro taiba hambai maya fur tinino pandana chukphang chinio koyachan bisini chairman sinta okra Chandra Kumar Deborma chini kakano ang belaikani khulumung tai jobani chibai ya faro tai tinino pandawo sini narwai moto narwai okrangi paisa paisa sini agro mandai Bidhan Sabha ni sini keplayang jang sini MLA sini borong munang Madam Swapna Deborma bonani khulumung tei chobani jibai tai oro tong sini ti pramothani sini senior leader sini taku okrat Vikas Deborma tai sini TWF ni sini leader yang kau sini buhujak bonoba ani khulumung ya faro tai yang faisok paikha sini saijra tisa subzonal chairman anang phayung kusu Devasis Deborma tai tongu sini Modlis Purni Kutam sini Daku John sini YTM president ang kabang kok saya jotono tebo isa hambai ruoi kok thai thai nor basgang sanai বিশেষ খাইলাই তিনিও জাগাও যে আসুক জাগ্রক নরনি থানায় অবশ্য सोंना मुजंगो जों दाबो अजराव गोबां मा कक खनालाय दं हे दिबाना बायसा हाइसावो ताइ बायसा हाइसावो जों दाबो अजराव गामिनि लुक्रक वानसुगानि जरा फाइका जों साबनो लगिरलायनाय हाइब्ले जों साबनो लगिरनाय तामनि बागै रिनाय आरो तामनि बागै रिया तंनाय अमाय ताबुनि अजराव ताबु जों फाइसो पलेखा दिनै जों नायनाय खांखाय कायसा हांखाय हाक्ला फेले चिरि खगै साइ दङ जे आं जे सामुं ख्लायमोनाबो सिनि 12 লক্ষ 13 লক্ষ তিপ্রাসারনো মথানান বাকি খ্লাই দङ তাই বাইসারको সাই दङ শুধুমাত্র তামো উন্নয়ন নাং সাই दङ বন বুকুগঙ্গায় তাই কোনো করে শুধু একটা সাও তামো উন্নয়নি কক সাও হংকা जों ताबो अ जरा किसानि बिसिङा आं तिनि नरबन सोंनानै मुचंगो बा नरबन सालायनानै मुचंगो ताबो जों wan सुबिनायदि तिनि सिनि त्रिपुरा हानि जेता जों लाइबमा जों जेरि नायखांखाय जों आगि तामो दंमानि जों ताबो बजागा सफायखा ता आगामी दिनाव बर थांसौगिनाय जों ताबो वानसुक जानाय गोबां मानसिनि कक दङ दिनै अ कक साथे साथे ताइ बायसान अमा सालायनाय जों ता कायसा साइ दङ तामो उन्नयन खालायनायनि बागै हंखाय आगामी दिनाव नरक सुनो लगिरना नांनाय tabuk borok election bhagangkai bone bukugo opogrok sang khanau hai diba hingkai tini o jaga ang saimia oro je tu bujanai rok naki kono ama hai kok khna phaileka naki kono ekta mani rok na bagi je phaileka ang saimia mani rok man lain to honda phaigajan saimia hai da saimia to nor bukhajan bom haijan mansugi phaika phia bang tini jora man khaba tini nor kono tini kisa नरबां शेयर खायानो बखानि ककरक खलगै सालायानो कक हंगाय जो तागु ताय बुहुक चं जों ताबो कायसा जिनिस दर आं किसा साना मुचंगो आं ताम थाय बिशाल नागन हंगाय ताबो सिनि त्रिपुराव जे ताबो बर्तमान परिस्थितिओ तामो चलि दं आबो आं थाइन सागाजे सिनि जों ताबुक साबनो लगिरनाय साबनो लगिरिया हिसि हंका जों ताबुक
sini koroksa susuk sini je koroksa sini maya gnang jotoni slai sini ohani je bubagra ni boss honi sini bubagra tau bortomani sini bubagra tamu sabu sung kisa wansuk nai nelen haisi botini tamu sabu sung kisa wansuk nai nelen botamu sabu sung jotono saimano komar bes tabuk to sung jotono mobile ni jug jotono sung komar bes nogo asututi sung naileo khnalayo sung tini abono sung tini taisa wansuk lain haisi tamni bagi ngangkai tabuk bubagra angke suno sautamo sini Tripura tabuk kuno unnoyon bo krei kuno jagao party ni bukok krei o jaga ketamo sini kaisa simi sing wansu janai dong bar suno chesta khlai dong je Tripura rajyani rajniti gangkai sini kongthai bai sini jago botamo sabu sung kisa wansuk lainai ang tini dor sara mujung haisi tini sung hoyto kisa misa manani sokani bagai जों जेकुनु दल जों खालामनो फियाबा जों वानसु जानाय कक दं हायसि जेफ्रु सिनि बिपद फायो आफुरु गागा जेफ्रु सिनि बिपद फायो माने दामले सिनि जेफ्रु देरामुं फायनाय सिनि बिसिङो ताबो जों दं गोजां दंलाय फियाबा जों इतिहास जदिनि जों जेरि नाय गांकाय आंगि सारा मुजुं हायसि बुबाग्रा बकरो बार सानानि नाय दिनि जों साना जों आं दिनि साननाय मे गावबोसि जैसे त्रिपुरा नि इतिहास कमार बेस और आं तो होय दानि बुस ताबु 39 इयर आनि ताबु 40 बोसोर सकाय खुंकानि सक्रा गोबां मा दङ जागायसि जों आसो हाजालो जों थाना नांगिया जों जेफ्रुओ त्रिपुरा राज्यो जेफ्रुओ कुंथाय कलक बे कुंथाय बारानि जेफ्रुओ सवा नांलायफ्रु आफुरु किन्तु जों तामुनु कांकेन बिसे हाजाल थाना नांगिया जों 1980 नि कगना मा सालायनाय हछि 1980 सननि कगना आंगिसा मुदुक मा खुरजानाय तिनि जागाव तामनि बगेंके 1980 sono sung joton saimono danga nangka sung joton saimon haidiba danga nangka hawo abago sabe kongthai balabai kongthai kolokni tini bubagra kintu akono bar sanai dong hoido sung abo directly bagi sung sajayani bagi akono sung wansugi mayangi dong ang sana naimanka naidi 1980 o jepru 1980 o jepru danga nangka aburu jotni slai dukumangka bojani kani kami gana nino ang abon ba masa hoisi ani para kola bagan garan kolan thagun kondor joto khana kana azarawo a kamini borok asike sawo sangkha asike borok proud tini ang masa borok hoite tini kebo thikya ang borok belai kha khamu phe borok azarawo emon ke proud gata ni bagen kai borok jatiyo dol khlayo ni sengla bai borok flag kazak thajunai para tongmani jorau kintu borna pra flag born banci di mali yahisi borno tam lagi ke dini bukung bara baisa nai no buthari klang tani klang kahisi hai diba dini abono se wansuk layan kok khai jang dini kan be kok sanga kai sung tabo botol khai gang kai sini dofa muthang jak kai botol khai gang kai sini dofa satok jafur jorabo आंदोलन खालामनाय जार आमा हाइदल बतल आबो जों वानसुगि बाबि नै जों दाबो सामुं खायनि दरकार दं हाइसि आं दिनै सारान मुजों दिनै जागा हयतो गामिनि बररक बाक्सा बुक्स लामा करहै जातीय दल खायनाय साइनसिन कुंजुगि दंमानो आं से अ बदलनि खरकसा अरनि तांनाय सामुं तांनाय आं से जतुसि खायनाय आं से अ जागा उन्नयनि बागै तुइ फायनाय नि बाक्सा बर अ जागानि किसु बर कुंजुगि दंगि मानो आं दिनै बर सानगन मुजों हाइसि बिनि बिसाजोक bini bihik tumuno jirania bazaro kono rompre sopre khajake bini himot to tonga jaga thangai kok sanani to tongna boni himot tonglak kintu जों साव जों तिप्रा मथा जों बुबाग्रान दल खाइनो जिरानिया पानुं थौ आगरतला पानुं थौ सिनि बुसा परि जदिनो सिनि बरक परि जदिनो सिनि बिहिक बुसा जदिनो आजागाव रमप्रे सपरे खाइजाके जों आजागा कुनु क्रिया होय जों खाकले पहले आजागा जों कक सानानि सिनि क्षमता दं हाइसि अबंका सिनि बुबाग्रानि दल अबंका जों आंचलिक खाइमन अबनि सिनि प्रमाण जे जों कुनु रपन जों क्रियासिन दफानि बागै इंका जों थैबो मानो सिन दफान बागै जों थाङैबो मानो हाइसि बिनि आ दलनो जों खाइनाय नाकिबा जों आ दल खाइनाय जेता जों नोका 2012 रबिलितन जिरानियाव बुथार जाकमानि आबोसे बरक तिनि सावरा जरा नेशनल पार्टी खाइरक आबो बाइक एक्सिडेंट जे थियो हनि बरक मासाव हाइसि तिनि नों आकरनो वानसुगि नाय जायछि जों तिनि ब दल जों ताबो थाङैसिनि दफा मोथां जागाय तिनि आबोनि बागै सिनि बुबाग्रा बार साव हाइसि जेपुरो नों आगरतला वंथो जेकुनु जागांथो
दिल्लीयाव फानों तो निनी ताऊ बुकुं बाइसी ताब नॉनी सिरी जागो हिसी तिनी आ बुकुं बारारनो बाहाय के जों ताबु सिनी हायागो खमतर नाय तिनी आ चबासी तिनी बुबाग्रा खाइ दङ तागु ताय बुगु जों आबुनि बागै जों अजरावो जों जेसेबां अजागा दल फाइसि दं जों आबुनाव मावान सुगनाय सिनी भबिष्यत बजागा थाङागै सिनी काहामुनाय आबुनाव जों वान सुगै बाबिनाय नरकनो हरा थुपुरपान वान सुगै साफुरपान वान सुगै नाय दिजे जों साबुनो लगिरनाय दिनि अर हयतो नरनथनि फाइ सबाय मानो चिंबा फेगांगाय उन्नयन खालायनाय एडिसिओ खमदार सुना आजुर खांगो जों उन्नयन खालायनाय हिनै नरनथनि फाइ मानो किन्तु नरक वान सुगना नांनाय नरक वान सुगना नांनाय हिसि दिनि हयतो बर इलेक्शन गानो कि तिनि फाइ साफायनो किन्तु नरक तापक दि बरनो जों 2018 बरनो जों राज्यनि खमताव बरनो आजुरखा दिनि बरक साइ दङ जों जेरेनाय चिनि लगे फेगेस नरक माननाय ओ सानाय दला ता तंगि हिनि बाक्सा बाक्सा सावो नरक खाना खाना हे दिबा नरक रनाय सिंगा का बातान बगे रियाबा हे दिबा नर तिनि राज्य आजुक दङ दिल्लीयाव आजुक दङ तिनि नर तांगि रिया ताबो एडिसि बुट गाना खा ताबो फाइसा फायति प्रासार न बुका सरन बगे जों जेरनाय बदल के बाबारे नों तो एडिसि आया नों राज्य सरकार जों खमता आजुक जाक तिनि और एमएलए तो जिन बाय दङ तिनि बनो सोंनाय दि तिनि हयतो बो तिनि अजागनि एमएलए फनो बि थानि बासो खमता गरिदान बेके चिनि यागा खमता क्रिमि दिना बुबाग्रा जों चिनि बागै फाइट प्ले दङ तिनि बर सासे रनाय दङ अंकाय बर तो रिनि मान खामु तिनि अजागा एडिसि को बुसकाङ इलेक्शन नाय तिनि आबनो बर वानसु कि ताबखाय ताबति प्रासरन लगि शान्त फयो ताबनर रनाय दे ताबनर रनाय दाउ नर क प्रश्न आबसि नर कि बरनो ताब रनाय लागिस नर रिया हिसि साबनर लायनाय आबो जों किसा नर मा संगुता हे दिबा जों ताब बरनो जों लगि रनाय दा ए आबो से कक के रिया माने तामा जों बरकनो बुसकानि ओ चिनि एडिसि जं मारियो जों बरकनो सुदु लगी सिमिया एलाका पन्त जों बरनो हाबिया खाय जों मातना समायसे जों बखाव जों फानथनि जों मातंलायना हेसि हे दिबा तावनि बागै गांकाय दिनि बर उन्नयनि कक सामानि आंकिसा मा सानाय तैसे मा फलौतिनाय उन्नयनि ककले साइ दङ जेफुरो नुखाना नरक चिनि जे त्रिपुराव जे ता जों आंगासे जों सिगांनो गायसे आन्दोलन खालाय फेमेनि जतनि स्लाय जों थानाय मा सागाव जागाव हायसि आपुर ताम सागांके जों आजुनि नथाव दिनि बाकौनो मा सानाय चिनि जतनि स्लाय ना कुकमनि चिनि सरे रक लेखा परा सोलोंथानि अ जों दाबो लेखा परा खालाया आंकाय जों सबसयनो बुबाग्रा जे सामनि कक जों कि सबसय बुनि जाकरसिम दाङाबा बुबाग्रा तो चेष्टा खालाय दङ जे चिनि तिप्रासारक बो आईपीएस अफिसार नानि थौ टीसीएस अफिसार नानि थौ आईएएस अफिसार नानि थौ आबो नानि थाङा आंकाय चिनि जराय रक मार्क का हमना नांगौ लेखा परमे जागाव मार्क का हमना नांगौ आ मार्क का हमना बगे को जों ताबतामो चिनि जे मानि कक चिनि कक बर कक न जों रोमान्स किर बाय सैथानिओ परिथानि कलायंगो आ कक न तिनि जों वान सुगिनो आं आसाने सिगांनो ओ कक बरक न रोमान्स किर बाय जों दाबि खाय फेमनि टिभि सानते जाबो जों 100 जना जन टिप्रासा तंगाके 90 जना 95 जना न जतन कक बरक न रोमान्स किर बाय सैनानि जतन सापोर्ट खायो किन्तु किछु बरक जेता सिनि बर्तमाने जे माननीय मुख्यमंत्री हानि तिनि जों खोनाका बिनि भाषण दङ जों खोनाका तिनि बो डाइरेक्टली साइते गजे जेति प्रासानि जे डिमान्ड कक बरकनो रोमान्स किबा कुनु दिन इंमाय आबो रिया आबो साजागि दंगि पन्त सिनि कयेक जना नेता दङ उंगुलोका आचुगि दङ अथस निनि बुसकाङनो निनि ति प्रासारनो आं डेभलप खालाया आं नंनि ति प्रासारनो अशिक्षित श्रमिक तनाय हनि समाजसे खालायो किन्ता सामान पन्त बरक चुपचाप आचुगि खनाय दङ बिखि नारक वानसु नायदि बरक द उन्नयन नायनाय बरक द उन्नयनि कक सानाय आबो जों वानसु नांगौ हायसि आबो जों ओ जे जों दाबो रोमान्स स्क्रिप्ट न जों जदिनो कक बरक जे सब्जेक्ट न रोमान्स स्क्रिप्ट सिगांकाय जोंनि बोसोर गाहाम खामु किछु दिन आगे जों परीक्षा अंका जरा 12 नाय दंनि जों आ जागाव जों थांका कयेक जन सिनि ताकु जन जों मुथांका चौधरी बारियाव सिनि स्कुल के सेंटर दङ आ जागा थांनि सिगिका सरेरनो तिनि तो नरक नि कक बरक सब्जेक्ट नरक बोले गय सिनाय बरसाव सार दारा जों तो बांलानि जे स्क्रिप्ट जों परिममाया जों बुजिमे जों बायकरनाय जों बेले 1000 नर वानसुबि नायसिदि बर्तमान सिनि जे ता बर्तमान जे कैंडिडेट रक तराय रक बर निजे खुक बायथां साइदं जे बांला हरपना बर बुजिसि परिसेमाया बर बायके आंसार नाय तब जों साइरका अरन जे टीचरनो सादिनर न बुजि आंके परि खनार दिनै नर सिपुरके रोमान्स स्क्रिप्ट सिदि नै जों साइरका हाइकिंनि तिनि सराय हयतो सैका ताब रेजाल्ट फाइब्रो जों साइमनाय जदिनो बर तुरंत कैसे इशुनो सब बरक तिनी जे साइतमनि सिनि माननीय मुख्यमंत्री साइतम सब बरक कासिमेया तिनी बरक उन्नयन कक साइतम हैसि बरक इमां नुगि दङ
যে আগামী দিনও এডিসি বরক ফাইনাই ও জায়গাওনো বরক সাজন খাইनानै বরक ইমাং নুং दङ आ इमां किस कोन दिनाव मुख थांदांलांनो आं सौ बुंनो आं इमां कोन दिनाव मुख थांगिया सो आबोनि बागै जों दाबुक तावनो नांनायखाय जों ताइ कुनु ककनो वान सुगियावै जों कायसा ककनो मा वान सुगनाय जे दाबुक साबति प्रासनि बगै सामुंख्लाय दं साबति प्रासनि बुसकांनि लामाव गुसुङै दं आबोनो सिनिवै काहाके आगामी दिनो नरनो जसे पानो साफायदों नरनो रांफान बेदक फायदों नक खुब बागान टक वाकनि प्रब्लेम फुनफान नर आबोनो खुनुता कायसे मानसि कारण रां 10,000 मा बायनि दफा मोथांजाक लाख कारण नोंनाव कायसा मा बायनि दफा मोथांजाक लाख राबार बागान मा बायनि दफा मोथांजाक लाख इन दफा मोथांजानायखाय जों थानजा मा दंनायसि सिनि बुबाग्रानो जों फानक्राक मा खायनाय सिनि बुबाग्रा फानदा खांके निनि आनि बागै बचबा खायनाय आ जबा खायनि हलेसो जों दाबो सिनि तिप्रासनि मानथाय सप्ताय जों मानाय आबोनि बागै नना आनो लामा करना बागै अनेक किसु बरक साफायनाय बिको नं बुबाग्रा गिटार ग्रेट तेप्राले दाबि खायमेना बेंक गमाय थांका অনেক কিছু কক ছানাই কিন্তু বুবাগ্রা একদিন জিফন আজে দাবিন হইতে অঞ্চলিয়া কইছি আবুনি বাগৈ তিনি সং মাওয়ান সুকনাই যে বরক যে তিনি সাইতমন আবুন আনো লামা করনা বাগৈ হইতে সাইতমন তিনি যে সাইতনাই বরন সং মা সংনাই হইছি যে নর তো উননি কক সাইতম নর তো সুনো লামা করনা নাই তম নর আকন মা সংনাই নর আসনো উননি নায়কে তিনি সি বিলাস কমিটি ইলেকশন হইয়া 8 বছর 10 বছর কাই থাকা তিনি বুবাগ্রা সুপ্রিম কোর্টও কেস খাইনাইছি তাবো সাও এখন আমরা এফিডেভিট পাঠাইতাছি নি তাও মানে সিন মুখ্যমন্ত্রী থাকা এফিডেভিট পাঠাইতাছি এডিসি ইলেকশনের পরে ডিসি ইলেকশন হবে তাও সে বসাও আবো তামো সুপ্রিম কোর্ট অন্দর নুখানা সুপ্রিম কোর্ট যে মাত্র সাজা কারণে যে জাজ রাখ সাজা কা ব অফিসার ডিসি ইলেকশন খাইয়া থই দং বরন সাসপেন্ড খাই রিবেন হিন তাবো খাইবার কিরি জাগি নাই ও আমরা এফিডেভিট পাঠাইতাছি তাবো সব কক সাও বড় হইছি Engke auto din bor unnen nayongke 10 bosor kai thaka getangi bor asu din bor khlaya to khaba kaji no ti prasar unnen tang thu joto lama te nisno kasno nai dong apno buji suji nai takutai buhujong agami dino jono je kaham nai nai abono जों logirna ni bagai जों o jaga o hoito rengnai kangsa जों khotong lorsa lorni maya bai जों kuno khalo mane khathiya oi जों buskani salo sini bubagrano जों baike phankra khlaimanai tai agami যে ইলেকশন ও ইলেকশন जों जतना फान बाक्सा खायनाय ओ जागाव जों थानाय बो कप्लाय खायका दाख्लैबो जों बुबाग्रा जे बरन फान हरतुं आ बरन जों कप्लाय खायनान बगै बखाव जतन समय तांनायनाय अबो सिमिया जों अबो गसिनि सेमी फाइनाल बसकने 28 जों जाते सिनि बुबाग्रा न जों मुख्यमंत्री खालामनानै बगै जों जतन दाबुनि सिमिनो जों फान थलायनाय तांनानै बगै जतना को बुंनार गइनो आनि कक पिसारन मथाकजिनाय जतना हामबाय बुबाग्रा इग्लबथुं तिप्रामथा वाइटिए टिडब्लिउ ब्लक आइ ग्रुप थुं बुकना हामबाय खुलुमबाय।